अनिल दैमारिमोननि सायाव मोनसे स्पेसियेल खौरां फैदों। लोगोसे सासे इउटुबार साबधान जानाया गाहाम, नङाबा आयेननि राहा लाजानो हागौ आरो लाजायोब्ला भुगिनांनो हागौ। बेखायनो आं बेयावहाय बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। जुदि आंनि भिडिअखौ नुसनबायोब्ला बे राहा लानाय मानाया आंनिफ्राय नङा, जायखौहाय मा देखायदों बैनिफ्राय लाजानो हागौ। आनिलमोननि सायावनो दा बेवहाय आनिलमोनखौहाय मा सेक्सनावहाय केसखौ होनाय जाखो बेखौहाय पक्स' आयेननि लिरनानै डाइरेक्ट होजोब्बाय। खौरां दायो पर्टेलफ्रावबो नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेखौ आं फोरमायनायजों लोगोसे बिनि सायाव माखासे खोथाखौबो नोंथांमोननो फोरमायगोन। शर्ट मुभि बानायनायनि मुङै सासे हिन्जावखौहाय माने उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव शर्ट फिल्मनि फावगिरिफोर फारियै 4 लिरदों। बेवहाय दिलीप नार्जारी, अनिल कुमार नार्जारी, सुबर्ण बसुमतारी आरो दैदेन औवारी पुलिसनि नोजोराव दायो बिथांमोना खाजाजेनबाय। दा सासे फार्स्ट खाजादों, बे जाहैबाय जोंहा 3 गेजेरावहाय अनिल कुमार, बिसोर खारनानै दङ। दा माखासेया खारखुमानानै दङ। दिलीपआ हमजाग्रोबाय, बे खौराङाव फैदों। लोगोसे बिथांमोनखौहाय मा गसाइगाव PS केस नाम्बार माने पुलिस स्टेशन केस नाम्बार बेवहाय मायाव रेजिस्टार खालामदों होनोब्ला 8924 US माने आन्डार सेक्सन 376 334 IPC ओमफ्राय RW सेक्सन 6 अफ पक्स' बेफोरखौहाय जाबसिननाय जादों। जियानो जाया, नैबाव जायनाखि खारखुमानानै दङ, खैदिन खारखुमानो नैबे खोथा फैयो। आरो खारखुमाबाय थायोब्ला फेमिलिनियाबो गोबां टर्चार मोनो। आरो जेसेनो खारखुमायो, बे पक्स'आनो होन माबा मोनसे केसआनो होन, नंगौ नङा बेखौ कर्टआसो बिजिरगोन नालाय, जेसेनो खारखुमायो साजाया बाङो। बा कर्टखौहाय जेब्ला कर्टसिम सहैयो, कर्टखौहाय लासिं सिं खालामनाय जेसेनो जागोन, दायया बांनायखौ जों नुनो मोनो। बेबायदि दा 3 खारखुमानानै दं होननानै पर्टेल खौराङाव फोसावदों। थाबनो सारेन्डार जायाब्ला जेसेनो खारो एसेनो दायया बाङो। जिखुनुआनो जाया, बिसोरथ' दे दाय मावदों मावा, दा बिथांमोननि एगेन्स्टआवहाय माखासे माने बे फैबाय। जोंथ' मावदों मावाबो होननो हाला नालाय, मिथियाब्लाबो कर्टआसो बिजिरगोन। बिनि सायाव आं मोनसे खौरांखौसो होनो नागिरदों नोंथांमोननो। दाख्लैनिफ्राय भिडिअआ भाइराल जागासिनो दं। भाइराल जानायनि गेजेराव नैबे ब्रादार, आं चेनेलबो जेबो बुंला, भिडिअखौ नायसनदोंब्ला अनिलखौ नों दायनिगिरि नुदों ना खौरांफ्राव नुदों, फोसावदों, दे मोजां, खौरां फोसावबाय नोङो, मिथिहोबाय रायजो राजानो। नाथाय मोनसे गेदेर मिस्टेकआ माखौ मावदों मिथिबायना? अनिलआ दायनिगिरि जायोब्लाबो नोङो अनिलनि बिसि आरो बिनि फिसाखौ होनो नोंहा पारमिसन गैया। बेबो मोनसे क्राइम, बिराद गिदिर क्राइम। आं बेखौ मानो बुंदों होनोब्ला, जोंनि गोबांथार फिसा इउटुबार आरो जों गोदान फैयोब्ला गोबांनो जोङो गोरोन्थि मिस्टेकफोरखौ मावो। जुदि अनिलआ दायनिगिरि हक दा हक, बेखौ कर्टआ बिजिरगोन, दायनिगिरियानो जाबाय। अब्लाबो नोङो अनिलनि हिन्जावखौ आरो फिसाखौ होयोब्ला नोंबो बै आयेनावनो साजाखौ मोननो हागौ। जुदि अनिलनि हिन्जावा नोंखौ एक्सन लायोब्ला, अनिलनि न'खरनिया नोंखौ एक्सन लायोब्ला, मा पारमिसननि नों अनिलखौ होबाय खौरांफ्राव नुबाय नोङो होबाय, मानो बिनि बिसि फिसाखौ मानो लाबोफाखो? बिनि बिसि फिसायाथ' अनिल बायदि केस जाफायाखैना। पारमिसन गैया ब्रादार, जाय होदों नोङो। आं नोंनि फट'खौ होनानै डाइरेक्ट बुंबाय। गोबाङा मिथियो जानांगौ, भाइरेल कन्टेन्ट माबा माबि लाबोग्रा थायो जोंनियाव, लाबो। नाथाय बिराद सानै हयै लाबोनांगौ जायो, नङाबा फिसा बुस्थुफ्रानो मालाबा बिराद गिदिर इसुस जानो हागौ आरो गोथौ हाखराव खोलैनो हागौ। अनिलखौ होबाय नोङो, गोबाङा होदों, नाथाय हिन्जावखौ बिसि फिसाखौ होफानो नोंहा पारमिसन गैया। नों सोरबा सिख्ला मानसियानो जा, सोरबा हिन्जाव क्रियेटारानो जा, हौवासा क्रियेटारानो जा, ससियेल मिडिया क्रियेट बा भिडिअ कन्टेन्ट मेकारानो जा, गुबुनखौ नों होफानो खुनु अधिकार गैया। जुदि नोंनि सायावहाय केस होयोब्ला रैखा गैयै जागोन। मानो होनब्ला अनिलआ दायनिगिरिबाबो नों न'खरनिखौ लाबोनो मोना।
बार बार बुंबाय आं माने आं बेखौहाय साबधान हिसाबै गासैबो जोंनि बर' क्रिएटर जायफ्रा ससियेल मिडिया इउज खालामो फेसबुक पेजआनो होन मायानो होन बिनि थाखाय आं फोरमायबाय शेयार खालामलागासिनो दं नालाय अनिलखौ शेयार खालामबाय न'खरनि सोरबा बा अनिलल' नङा सोरनिबा केसावबाबो नोङो हाया पारमिसन गैया दा बुंनाया गाज्रि जादोंबा अननानै निमाहा हो आंनि बेखौ एसे एवेरनेस सांग्रांथि हिसाबै बयनिबो थाखाय बुंनानै होबाय मिथिनानै लानाया गाहाम उखिलथ' नङा लयारथ' नङा अब्लाबो जों बिथांमोनजों टाचाव थायो गोबां सोलोंनांगौफोरखौ लेखाफोर नायनायजों बेफोरखौ एसेब्लाबो स्टाडि खालामनानै मोननायलाय बुंबाय आरो आयेननि नैबे खोथाफोरखौ थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल